दखना गामसा आर'नाइ फालि आरो बायदि गानग्रा जोमग्रा दानानै दिहुननो खाबु मोन्दों गोबां आइजोआ। जों मिथिगौ बिटिआरनि बायजोआव दिहुननाय गामसा दखना आर'नाइ बायदिखौ जों गोबाव समनिफ्रायनो बायनानै गानबोदों। नाथाय बे बाराव बड'लेण्ड हेन्दलुम मिशननि गेजेरजों आइजोफोरनो जि दाग्रा आगजु रानदों आरो गावनो दानानै गाननो जोमनो हानाय खाबुखौ होदों। उदालगुरि जिल्ला खालिंदुवार टंला सस्त्रफारा बाथाबारियाव गावनो दानानै गाननो जोमनो हानाय आरो नखर सुंथानो हानाय खाबुखौ बड'लेण्ड हेन्दलुम मिशननि गेजेरजों मोननो हादों। मुरमिला बड'लेण्ड हेन्दलुम क्लास्टारनि बानजायनायाव आगजु राननाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र, एमसिएलए दिलीप कुमार बर', इएम धनन्जय बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो आरो गोबां जि दाग्रा आगजु एबा साल गान्दै मोनगिरि आइजोफोरनि नुजानायाव हाबाफारिखौ मावफुंबाय। खुलुमलायनाय आरो खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे दिनै जोंहा मुरमेला हेन्दलुम मिशन अर्थात बिटिआर सरकारनि जोंहा इएम बिथां, डेपुटि चिफ बिथां आरो जोंहा हेन्दलुम डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर आरो गासैबो अफिसार आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। दिनैनि जोंहा बे मुरमेला हेन्दलुम मिशनाव फैनानै दिनै आंनि मुरमेला भिसिडिसिआव बयबो खौसे जानानै जि सरकारनि जि जोंहा माबा स्किमफोरखौ राननायाव हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो दिनै बेनो प्रमान जाबाय जोंहा प्रमद बर' बिथाङा हेन्दलुम मिशनखौ बिटिआरआव गोख्रोङै खालामनानै जोंनि हारिखौ खाबु आरो दिनैनो बेबो प्रमान जाबाय गोबां आइजोफोरा फैनानै बेयाव बाहागो लादो आरो जों गोबां दिनै 3 जायगा जों अलरेडि राननो हाबाय। जोंहाथ' सोलिबाय थादो जोंहा बेबायदिनो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा अफिसार फैनानै जे बे साक्सेस जागोन आरो प्रमद बर'नि अनगायै खिन्थु बे हेन्दलुम मिशनखौ रावबो गोख्रोङै महर होनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो प्रमद बर'खौ बिटिआरनि चिफ हिसाबै खाबु होनानै बिटिआर ओनसोलनि आइजो माहारिखौ जाहाथे मोनसे खामानि मावनायनि मोनसे राहा होनो थाखाय बा मोनसे खाबु होनो थाखाय नङा होमबा जोङो बिखौ बिटिआर सरकाराव बिथांखौ लाफिननांगोन। बेनिखायनो आंबो जाहाथे बयबो बिटिआरनि बिमा माहारि बिथांमोनखौ खावलायगोन दिनै जोंनि सरकारखौ दिनै नोंथांमोना बयबो हेफाजाब होनांगोन होमबासो दिनै बिटिआरआव हेन्दलुम मिशना बियो थांनानै थागोन आरो मा बुंनो दिनै बयबो दिनै बेयाव फैनानै हेफाजाब होनायनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावो आरो जोङो बेबायदिनो सरकारा बहुद गेटा जों स्किम लादो दिनै हेन्दलुम मिशन दोङो जोंहा गोबां स्किम दङ बेबायदि स्किमफोरखौ आरो मावनानै बिटिआरखौ मोनसे मडेल बिटिआर दानायनि जि थांखि बे थांखिया जोङो जाफुंहोनांगोन। मिशननि गेजेरजों रांनि अनसुंथाइबो होगोन होनना बुङो। येस दिनै जोंहा इएम बिथाङा बुंखाबाय जोंहा मुरमेला हेन्दलुम मिशननो दा बावैनो 6.5 लाख थाखा बिथांमोननो होनाय जागोन आरो बिखौ जोंहा हेन्दलुम डिपार्टमेन्टनिफ्राय अफिसारफोरा बेखौ दैदेनलांगोन आरो माबायदि बे रांखौ होनाय जागोन आरो बिथांमोना बुजायना होगोन जोंनि बिमा माहारि बिथांमोना जाहाथे बेखौ बयबो खाबु लायो आरो दिनै बिमा माहारि बे सिमांखौ मोगथाङाव खालामनो थाखाय जों बड'लेण्ड हेन्दलुम मिशननि नामावहाय बड'लेण्ड हेन्दलुम मिशन नामावहाय जोंनि 40टा समस्तियाव जोङो दिनैहाय खासा दागासिनो दं आरो जोङो न'बो लुफुंजोब्बाय। दा बिनिनो आं दिनै दा दङ खालिंदुवार समस्तिनि मुरमिला हेन्दलुम क्लास्टारनो आं दिनैहाय फ्रेम जेकार्ड बेफोर गासिबो आगजु जेन्थेरानो बायदिसिना दानायाव गासिबो जन्त्रपातिखौ दिनैहाय 15टा ग्रुपनो राननाय जादों। मेइन ग्रुपआ क्लास्टार हिसाबै थागोन आरो बिनिनो जिहेतु क्लास्टार न'आव हाबनानै दाजोबनायनि परिबेख गैया बेनिखायनो न' ग्रुप बाय ग्रुप मोनसे 15टा ग्रुप राननानै बिसोरो दागोन आरो बेयावबो बे दानायाव जितु वार्किं केपिटेल हिसाबै नांगौ बे वार्किं केपिटेलखौ जोङो बिटिआरनि हेन्दलुम मिशननिफ्राय जोङो बिसोरनो 6.5 लाख थाखा बिसोरनो हरनाय जागोन।
बे थाखाजों बिसोरो माबा खुन्दुं बायनानै बेखौ आरो आपग्रेड खालामनांसिगोन नाथायबा जों ओरैहायसो बुंदों जे जोंनि हेन्दलुम क्लास्टारनिफ्राय जिखिनि रिभिनिउ कालेक्सन होयो बे रिभिनिउखौ जों सरकारनो हरनो नांगौ बे रिभिनिउखौ क्लास्टारा इसिबां माने उपार्जन खालामनो हागोन इसिबां लाब खालामनो हागोन बे क्लास्टारानो बाहायनानै मोनजागोन बेनो जोंनि नाथायबा दानाय लुनायनि बेलायावहाय गोबां उनफिननानै दङ जायनि जाहोनाव गुबुन हादोरनिफ्राय बर' दख'ना बायदिसिनाखौ लाबोनाय बे नंखाय नङा बे नंखाय नङा मानोना जोंनि बिटिआर ओनसोलनि जिफोर उइभार्स जि दाग्राफोर जिबायदि जि दानांगौ कमार्शियेल मेथडआव जिबायदि दानांगौ बेबसाय भित्तियाव जिबायदि जि दानांगौ बेबायदिनो दायाखै जास्ट न'आव गांथाम गांब्रै नांगौ बेखौ दाखांबाय जिरायबाय बेबायदिजों जोंनि देशआबो जौगाया आरो गावबो जौगाया बेखायनो बेखौ कमार्शियेल मेथडआव जौगाहोनो थाखायनो जों बड'लेण्ड हेन्दलुम मिशनखौ फोसावनानै लोगोसे आरो जों बिभिन्न माने गामि दा जों ट्रेनिं होगासिनो आरो जे कार्डखौ जाला माला मानसिया दानो रोङा बेजों थाब दानो हायो थाब डिजाइन लाबोनो हायो बेनिखायनो जे कार्डखौ होनाय जादों आरोबाव जोङो बे माने मुरमेला हेन्दलुम सासे सरकारनिफ्राय रिसर्स पार्सन गभर्नमेन्टनो थिसननानै होनाय जादों बियो बे जायगायावनो थानानै नायबाय थानांगौ मानो दानो हायाखै मानो दानो हादों माबायदि मडेल खालामदों माबायदि मडेल खालामाखै बेखौ गासैबो साखाफारा खालामनो थाखाय जोङो दिनैहाय बड'लेण्ड हेन्दलुम मिशननि दारैहाय बेयाव जों सासे सरकारि भाबै नियोग खालामनाय जादों हाग्रा आगजु मोननांगौ मा जों जेकार मेसिन बा माबाफोरखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे रांनि अनसुंथाइबो दं होनना मिथिदों बे बेसेबां सैथो ओरैनोलाय जों मोनाखै मोननाया मोनगोन होननानै जों फोथायदों आरो आচ্ছা नोंसोरनाव साबेसे दं बेयाव दाबो जोंनि ग्रुपआवथ' दा 20 जन करि जायो ओमफ्राय क्लास्टाराव 300 जन मानसि दं 300 जन जि जोग्रा आइजोफोर गासैबो ट्रेनिं मोनजोबथ'वाखै जोंनो दा गिबि ट्रेनिं लादों आरो माबायदि ट्रेनिंखौ लानानै जों गाहामखौनो मोनदों आচ্ছা साल मोनबाय दिनै माबायदि मोनदों जोबोद खुलुमबाय दाथ' गोजोननायाथ' बहुत थाखागोन नङा होमबा जिहेतु जोङो बेबायदि मेसिननि आगजुजों जिखौ दाफेरनो मोनाखै जेला मोननानैथ' जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ बायनो थांनाय लोगो लोगो जा खरसानिबो खोथा दं नङा होमबा दा दिनै जोंनो बिटिआर सरकारा बे सुबिदाखौ होदो बेनि थाखाय माने जोबोद थेंक इउ गोजोननाय थाबाय आरो दायो जोङो बेफोर मेसिनखौ जों मोजाङै बाहायगोन सानदों जाहाथे जोङो माने आवगायलांनो हायो आरो आচ্ছা बेखौ दानायनि उनाव फाननायनि बेबस्थाखौ माबायदि फाननाय लासैनो लालांगोन दायो जोङो जागायजेनदोंसो नालाय ओंखायनो जोङो नाजानोसै माने डेभेलप जायोबा बारायलांनो हायो साबेसे दं ग्रुपआव दायो जोङो ट्रेनिं लानाया जोङो 20 जन दङ दा बेबायदि थागोन जोङो 20 जन मेम्बारा माने ट्रेनिंखौ लाग्रोखांबाय आरो